21 मार्च 2019 मायथाइ भारतनि फिल्म हलाव ओरैबायदि मोनसे सुपारहिट फिल्म रिलिज जानो थांगासिनो दोङो। बे फिल्मनि नामानो जाबाय केसरी। बे फिल्मनि एक्टरा जाबाय अक्षय कुमार आरो एक्ट्रेसा जाबाय परिणीति चोप्रा। बिथांमोननि बे सुपारहिट फिल्मखौ जाहाथे भारत हादरनि गासैबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर थांनानै नायहैयो, बेखौनो आं गुरै खावलायो। बे केसरी फिल्मा जाबाय मोनसे अरिजिन काहिनीखौ लानानै बानायनाय मोनसे फिल्म। 1897 मायथाइयाव सरागरी होननाय मोनसे जायगायाव बे दावहाया भारतनि सिख आर्मी आरो आफगानफोरनि गेजेराव जानाय मोनसे जोबोर गिलु बालु दावहामोन। बै समाव भारत हादरनि जा आर्मी, सिख आर्मी, बेयाव मात्र सा 21ल'सो सिख आर्मी दंमोन आरो आफगानफोरा दङमोन सा 10,000। बै 10,000 आर्मिया जोंनि भारत हादरखौ गाग्लोबनो थाखाय जेब्ला लैहोर लैहोर भारतसिम फैदोंमोन, अब्ला बै सिख सा 21 सिखफोरा बिसोरखौ ओरैबायदि गावदोंमोन। गावनायनि जाहोनाव आफगानफोरा जेननो गोनां जादोंमोन। आफगानफोरा 10,000 दङमोन, बेनि 6,000निबो बांसिन आफगान आर्मिफोरा थैदोंमोन आरो गोबां जखम जादोंमोन। भारत हादरनि जा 21 सिख धोरोमनि जा आर्मी, जा सल्जार्स, बेनि शक्तिखौ नुनानै, बेनि गोहोखौ नुनानै आफगाननि आर्मिफ्रा फावसायलांनो गोनां जादोंमोन आरो बे दावहायाव जोंनि भारत हादर एबा ब्रिटिश सरकारा देरहानो हादों। बै समाव ब्रिटिशनि सिङाव दंमोन जोंनि भारत हादरा। बिनिखायनो सा 21 बै सिख धोरोमनि आर्मिफोरा ब्रिटिश सरकारजों जोबोर मोनसे सन्मान होजादोंमोन। बै सरागरी होननाय जायगाया भारत आरो आफगाननि सिमायाव थानाय मोनसे जायगा। बे सरागरी होननाय जायगायावनो बे दावहायाव जादोंमोन। बे केसरी फिल्मा भारत हादराव 21 मार्च खालि फ्राय 4,000निबो बांसिन फिल्म हलाव रिलिज जागोन। अक्षय कुमारनि आरो परिणीति चोप्रानि बे मोनसे अरिजिन काहिनी, जा फाइटिं, जा हादोरनि थाखाय दावहा नांनाय सल्जारफोरखौ लानानै मोनसे फिल्म बानायनाय, बे फिल्मा जोबोद मोजां जागोन। गासैबो जाहाथे बे फिल्मखौ नायफैयो, आं बेखौनो खावलायो। अक्षय कुमारा सासे जोबोर मोजां एक्टर भारत हादरनिनो। मानो होनोबा बिथाङा भारत हादरनि आर्मी, CRPफोरा जुदि पाकिस्ताननि सोरबा उग्रपन्थिजों जुदि गावथार जायोब्ला अक्षय कुमारा गोबां रां बान्था होयो। बिथाङा दाख्लैनि पुलवामा एटाक, बे पुलवामा एटाकआव मुंख्लं जानाय मार्टियार्सफोरनोबो मुंख्लं जानाय जा CRPF, बिथांनि न'खरावबो गोबां कौटि थाखा रां होदों। बेनिखायनो बिथांखौ मोनसे गोजौ लेभेलाव लांनो थाखाय जों बिथांनि जा केसरी फिल्म, बे फिल्मखौ नायनांगो। जोबोर मोजां जागोन, जिहेतुके मोनसे अरिजिन काहिनी, बे अरिजिन काहिनीनि सायावनो बानायनाय मोनसे फिल्म। बे दावहायाव आफगानफोरखौ माबायदि गावथारदोंमोन, मात्र 21 जन भारत हादरनि जा आर्मी, सिख धोरोमनि आर्मी माबायदि गावदोंमोन, बेफोरखौ नुनो मोनगोन। माबायदिहाय जादोंमोन, बोरैहाय जादोंमोन, बोरैहाय देरहानो हादोंमोन, माबायदि सन्मान मोन्दोंमोन। बेनिखायनो नोंथांमोना बयबो जाहाथे बे फिल्मखौ